जों जत साइमानो दिनै Tipra Motha पार्टी 2023 जों 42टा सीट बासागो अबन पुइला Tipra हिस्ट्री गो आंचलिक दल Tipra Motha आसे गोबां क्लै जों बासागो आबन बागै जों गाहामके साइमाखा Tipra Motha काजे फैक्टर हंनाय दिनै एसेसमेन्टआव जों टाउदराते नुइ दङ जों 25टा सीट हाय जों माननाय आरो बेसिङाव तेबो जों खोनाखा जदिसि ताव जत साइमानो 3टा ग्रुप फाइट खालायनाय दिनै Tipra Motha बीजेपी ते कांग्रेस सीपीएम जुट वो 3टा ग्रुप जों फाइट खालाय दङ जों जत क्लियर खा जे 2023 केब दल एब्सोल्यूट मेजॉरिटी मानिया आव जों साइमानो फियाबा जों वानसखा जों खागावो जतन हरि पुदुमांखा जों जे Tipra Mothano सबसे गोबां मोननाय आबो जों खागाय दङ बरि बागै तेको जों एसेसमेन्ट जों लुखा तागलायो नियरलि 90% हाय बुथ बिखा आरो बिसिङाव सबसे चिनि Tiprasar एरिया गो एडिसी एरिया गो गोबां बुथ लायखा जतनो बलाय खुशी खलाय स्रांगै बुथ लायखा आबो एकटन कारण जे चिनि बुवाग्रानि मोखांनो नाहावै बुवाग्रानि हानसानि मारिनो नाहावरै जतनो स्रांगै जराय अकरा बुरै जतनो खास्रांलायगै दंथलाय बुथ लायखा आबो गायसा जों लुखा आरो बिजों लुखा मैक्सिमाम तीन Tiprasaraव एकदम कष्ट खालायलायनि बुथ लायखा बुथ गोबां लायखा आबो जों साइमानो फियाबा तेबो जों आसल फैक्ट मा सावो जे मिक्स पपुलेशन Tiprasa ते नन Tiprasa बिसिङाव अंखाय Tiprasaraव बुथ गोबां रिखा किन्तु आं जों जे खोनामानि जे नन ट्राइबेल ल माने अन जाति बर'सो स्रांगिया बर'सो बुथ गोबां रिलिया बन पार्सेन्टे बेलेग कम औ जों लुखा किन्तु फियाबा जों जत साइमानो तागलायनि 2023 नि इलेक्शन आबो बेलायखनो वानामा सोंसो आंनाय आबो जों साइमानो दाबो जों बिजिं फाइट 3टा ग्रुप जों फाइट खालायगो आरो बेसिङाव जों Tipra Motha मैक्सिमाम जों बुथ माननाय जों गोबां माननाय जों जतनो सिउ जों किं मेकार जों जे फैक्टर नै बाचानाय अमा हायनो जों वानसकमानि ओंख्लाय सिनि Tiprasarनि केसा फान Tiprasarनि केसा माने मुसुकमानि अबा आगे बां साका अ भाई कग्र जों जतनो दाउ सिगो बरि बागै जों Tiprasar बरे तंथकजाक 2023 नि एकटा अब एकटा हिस्ट्री थांनाय जे Tiprasar बादे आंचलिक दलनि सारा केबो सरकार खालायमिया अब गायसा लुकजागनाय मा बागै फाइदिजों जत नायखिन दंलायनाय 2 तारिख फेब्रुवारि मार्च 2 तारिख मार्च काउंटिं नाय 12 तारिख 1 तारिख बिसिङावनो रिजाल्ट मोननाय जत नायसिंजाक जत जों खुशी तैबो जों आबन कयनाय आं Tipra Mothani खौसा आदंगै आं कयनाय जत जों शान्ति वातावरण मातावनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी मातावनाय आबन आं बारबानो सावो जों इलेक्शन परेखनो अनेक ओन्दल नंगौ सामथिरा तांलायो अब हाराव जाते तांथु अब सीपीएम नि कल्चर कांग्रेस नि कल्चर जों लुखा आ कल्चर नो जाते जों तास्रोंथु स्पेशली Tipra Mothani भलन्टियर वारियर नां कयनाय जों जतनो गोजां खालायो पीस मेंटेन खालायो जों दंनाय अब नां कयनाय जाफानांथु रेजन परेगो जाते ओन्दल सिसि तांथु Tipra शान्ति बतरन फाइथों अबनो जों नायगो Tipra Mothani तरफ थेके आं जतनो कयनाय पीस एंड ट्रैंक्विलिटी जाते मेंटेन होने बागै आं आंनि बिसिंतै तेचिन पातनि बिसिंतै आं जतनो कबगो हामबाय सर थाइजिंपुर सामाने जे Tipra Motha कयटा सीट तुब्रायनि सामाने जों Tipra Motha एसेसमेन्ट जों थाइ दङ नि 25 नि ऊपर थांनाय मैक्सिमाम सीट जों मानाय 3टा ग्रुप आं तेमो साइपायखा Tipra Motha बीजेपी ते सीपीएम कांग्रेस वो 3टा ग्रुप बिसिङाव जोंनि एसेसमेन्टआव Tipra Motha सबसे गोबां मोननाय इनके बरक Tipra Motha 31टा सीट तालाङै त्रिपुरा सरकाराव गठन खायमांगलागे तागलाय आबो तो जों मिरेकल दोंनाबो साइमिया जुदि मिरेकल होनाय तमका आं असो बाराबारि साना मुसुया जतनो निजे गोबां सावो बीजेपी सावो बर सरकार खायनाय कांग्रेस सीपीएम सावो बर सरकार खायनाय जोंबो साव जों सरकार खायनाय जत केतेन गसैया फियाबा जों नायनानै बास्तव
प्रेक्टिकल जों जे नुकमानि अ खेपे 2023 बेसेबा तिनि तिब्रा सारक लाइक स्रांजाक उ थानसानि मारनो तैगै जत्तनो बुत्र लाइखा आबले जों हामगो साइमानो Masa angkan ini mau tengkai BJP ngton CPM Kongres jut borok ngton borok kebo Tipra Motha kanno karei kebo sorkar gotong khaimai obo siblena अबनो जों मानसुक दङ जे अ 2023 केबो सरकार केबो पार्टी संगा गरिष्ठ माया बलो माने एब्सोल्युट मेजरिटी माया अबनो जों मानसौ Ngai baksa ba salai tongai kata buko koek ni bisingono Tipra Motha BJP be kathalai juani roknai abon nini bekhake tam abo जों गुरु सालाय देखो साइनियाना ताको इनदो जों सिनियर लिडार हिसाबै आं खबर नागै दङ आबाहाय रखनो पाक सालाय देखो इलेक्शन परेगो जों सालायनाय अब तामंनाय या अब आं ताबो abno comment लायनिया